खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 डिसेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो गुबुनजों अनसायजागोन। बयनिबो अननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ। गोबां मोजां खाबु फैगोन। मोजाङै हान्थिनोबो हागोन। जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंगोन। लोगोफोरनि अनसायनाय आरो हेफाजाबखौ मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। समाजावबो गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोननो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफाजों बोर मोनगोन होजागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। न'खरावबो बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन।
देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बयजोंबो अनजासोगारगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन देहायाबो मोजाङैनो थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो देरहासार जानो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खाबु फैनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन नाङा फाङा गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोजोननि आंखाल जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि बोर मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो द छ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु फैगोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।